इउपिपि आरो इउपिपिएलनि सिगां जे इउजि ब्रह्म सारमोननि दैदेननायाव जे पेसिडियार दं बिथांमोना इलेक्सनाव मानसि बुवाखै होननानै खुनु बुंनो हाया। बै समाव ससियेल मिडियानि इनफ्लुयेन्सआ बाराद्राय जोंनाव गैयामोन, ओंखायनो भिडिअ फुटेज थालाङाखै। नाथाय बिथांमोना सियर आं बुंनो हायो बिथांमोनाबो दोखो दोखो न' नागिर नागिर मानसि बुदों बै समाव पेसिडियार इउजि सारमोननि दैदेननाय पेसिडियारा। दा नोंथांमोना नैबे लेक्सारखौ प्रमद बर' सारा जे नैबे बर्थमानाव क'क्राझारनि सनापुर होननाय जायगायाव बर'फ्रानो गाख्रेबजादों जोख्रेबजादों न' बां सिफायजादों हालाय हाफाय जादों बेखौ नायसननो नागारै दिनै मा लेक्सार होदों नैबे भिडिअ फुटेजखौ नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय। আজি শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব পৰা দল, শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব পৰা চৰকাৰ, শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰাৰ কাৰণে চিন্তা কৰা ব্যক্তি সেই সকলৰ লগতে সবে থাকিবলৈ বিচাৰিছে আৰু সেইকাৰণে এই নিৰ্বাচনটো আমাৰ কাৰণে কোনো একোটাত মানে বেলেগ পৰিৱেশ নাই। এইটো একপক্ষীয় নিৰ্বাচন। আমাৰ এনডিএৰ প্ৰাৰ্থী বহুত ভোটত জয় হ'ব। नोंथांमोना खोनाबाय हसा हसी कि आमार बिटिआर অঞ্চল শান্তি প্ৰতিষ্ঠা হৈছে না হোৱা নাই আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে। प्रमद बर' सारे लाज লাগিব লাগে बहुत लज्जार কথা এইটো। दा बेजों लोगोसे नोंथांमोना साननानै नायदो जे दिनै सान्थिया जामारदोंब्ला बेबादि उदखारा जोंनियाव मानो जानो मोन्दों। इलिगेलै थानांगौ, इलिगेलै थाफैदों आं बेखौ बुङाखै, बेबस्थाथ' थानांगौ। दा नैबे बर' बिमानि मेगनाव मोदै खुगायाव खुदैखौ नोंथांमोना ससे नायबावदो नै। नुवाखै जों आन्दोमोन बुजानो गिनानै जोंबो गियोना। सरखार गोदान जाबाय होननाया बेनो हा मोनगोन होननाया बोरै माथो दालाय बेबादिनो जाथाय जानानै थांखो। हिनजावफोरबो दं सिनायखाजोबदों आं जेबोसो होनाखै। जोंबो सन्देर फैगौमोन बाबा। मा लांदों हिनजावफोर लांजाबाय फिसाफ्रा लांजाजोबदों साथामसोल' बाखिदों फिसा गोनां फिसा गैयै हिनजावफोरखौबो लांदों आरो हौवाफोरखौबो माखासे लांखो ना माखो दा हनै नुनायल' दङ। औ गारथारजोबदों आरो आंनिखौबो थफ्लाखौ दानसि लांखो ना लांखो आंनि जोमग्राखौ खम्बलाबो गांथाम गैया माबाया त्रिपाला बेबादि खावनानै गालांखादोंबा दानसि लांदों। बर' भूमिर बर' रायज सकলৰ ওপৰত অত্যাচাৰ সেই অত্যাচাৰ কোনে কৰিছে? आसाम गभर्नमेन्ट बिटिआर एलायन्स सरकार शान्ति चुक्ति जानानै थांनायनि उनावबो दिनै बेबादि मोनसे सिनारि এনেকুৱা सिनारिটো शान्ति चुক্তিर पिছত হ'ব नालागिছিল কিন্তু আজি বাৰংবাৰ আমাৰ बर' ৰাইজৰ ওপৰত যে এটেক অত্যাচাৰ হৈ আছে এইটো কোনে সহ্য কৰিব পাৰিব? नोंथांमोन रायजो राजाफ्रा सह्य खालामनो हादोंना? राजखान्थियारि बिउजों नोंथांमोना साननो नाङा, एसे हल बड' हिसाबै नोंथांमोना सान बर' बिमानि मेगनाव मोदै खुगायाव खुदै बुंनानै नोंथांमोना गोसोआव मा सानदों? आपनालोके मनत कि भाबिसे जोंनि खुगायावल' सान्थि सान्थि होनबाय थानानै बिथोर बिथोर बर' बिमाफ्रा मेगनाव मोदै खुगायाव खुदै आलाय सिलाय न' बां धन सम्पति सावजाबाय थायोबा जानाय नङा। जोंनि बर'नि ओनसोलावनो जारिमिनाव लिरनाय दं बे ओनसोलनि जों बर'फ्रा सान अफ दि सवेल होननाया आउट अफ दि सवेल जानोसै। बिथांमोना बहा थागोन? इलिगेलि मोनसे हाग्रायाव फैबाय दे रन्जित कुमार सार बिथांमोना फैफ्लांबाय, बिथांमोनखौ बुजायहैदो, बिथांमोननि धन सम्पतिया जाहाथे सेफगार्ड जायो खोमा बुजायनानै माबा मोनसे जायगा होदो, बिसोरनो सेल्टार होदो, जगायनानै होदो, प्रभाइड सेल्टार फर देम होदो नोंथाङा बुंदो। दा दिनै बेबादि एकदम अयथासार गाख्रेब गुख्रेब बिदिखौ सोर सहायनांगौ? बुजिद्राय नङाना, बिथांमोना बुजिगोन, सेफ साइड लागोन बा बिथांमोननि नोंथाङा सासे प्रतिनिधि जाबाय जेला रिप्रेजेन्टेटिभ जाबाय जेला नोंथाङा बिथांमोननि थाखाय थानाय जानायनि बेबस्थाखौ बर' हिसाबै बानायनानै होदो। प्रमद बर' सार, दिपेन बर' सार
दुलाराय बर' फरायसा आफादाथ' बेफोरखौ नुनायबादि थाखाय जेबो बुंखाला नङा होमबा जुदि दिपेन बर' सारा दैदेनगिरि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गिलिर आरो गिदिर जाथिनि सिनस्रिनि बिबान लानानै फंसेबो जेबो बुंनो हायाबा बिबाननिफ्राय ओंखार राजनितिकआव हाब बास गोदान फैगोन मेरला सेंग्राफोर दं हाबफैगोन फैगोन मावगोन बयनोबो सुबिदा होनांगौ बे गावबागाव बेक्तिगत संगठन नङा दिनै बिथांमोना जे आयेनखौ कानुनखौ सिफायफ्लांनानै जुदि थादोंब्लाबो बिथांमोननो थानाय जानाय दे जाबायानो होख्रेमहैबायानो जोंहाथ' सुथुर बर'फ्रा मेरला सुथुर दं जोंजों एलायन्सआव दंबाबो बिजेपि सरकार आसाम सरकारानो सुथुर दिनै बिथांमोनखौ अयथासारै सिफायबायब्ला बा नोंथांमोना बायद'थायै सिफायनांगौ जानानै फैबायब्लाबो बिचारा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोननि सुख दुखखौ लाहैदो बिथांमोननो थानायनि पारमानेन्ट सेटेलमेन्टनि बेबस्था सावरायनो थाखाय एसे खबर लानानै खोन्थादो मिडियायाव बा एसे एनै खौरां लाहैदो आरो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जे अर्डारा जुदि फैदोंब्ला दिनै बिनि गाहाय प्रमद बर' सारा बिटिआरनि गाहाय खुंगिरि हिसाबै बिथाङा माबा मोनसे बेबस्था थानाय जानायनि आरो बिथांमोननि पारमानेन्ट सलुसननि थाखाय राहा होदो बेखौसो लुबैदों भुला जाफ्लांबाय भुल जादोंबा आयेन कानुनखौ हमदां हास्ला बेयाव जुदि बिथांमोना सिफायफ्लांबायब्ला आयेनखौ ब्रेक खालामफ्लांबायब्ला बेफोरनि थाखाय माबा मोनसे बेबस्थाखौथ' होनांगोन ना आं बेखौसो होनदों इलिगेलै बिथांमोनखौ था इलिगेलै एमब्रानानै बावनो था इलिगेल जानायावबो जोंनिनोखा बेफोरबादिखौथ' आं बुङाखै जोंनि थाखाय माखासे ओनसोलफ्रा सरकारि दा बे सरकारियाव नङा जोंनि थाखाय थानो थाखाय जों बर'फ्रा ना बर'आनो बर' जायगायाव हा गोमाजानांगौ नामा बर'फोरनि थाखाय माबा मोनसेथ' दङ बेबस्थाथ' दङ जोंनि बर'नि हा बेफ्राव बिथांमोननि पारमानेन्ट सेटेलमेन्टनि बाथ्रा सावरायनो हायो आं बारा गोलाव बुंला रायजो राजाफ्रा मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर दा बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोब्बाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं।